न'नि थाङालाय न'नि गाहाय थाङा जोंहा दिनै जोबोद दुखुनांथाव मोनसे खौरां जाय खौरांखौ दिनै जोंनि जनाय हालामनि गासै सुबुङानो जों दुखु फोरमायदों दिनै जोंहा जाखांफुनाय सासे गोख्रों आबादारि होननानै बुंनांगोन जे बिथाङा गोबां जोंनि बे आबादारिनि जे गोबां माबाबो बिहोमा होलांबाय दा बिथाङा गावनो निजेनो गायनानै ड्रागन गायनाय बायदिसिना आबादारि मावनानै जोबोद खोब मोजां आबाद मावबाय थादोंमोन दिनै हरखाबै उन्दुना थानाय समावनो जे मा जानानै गोमालांखो दा बे खौरांखौ मोननानै जोङो जे गासै जोंनि जनाय हालामनि आबादारि जानानै जों खोब दुखु फोरमायदों लोगोसेयैनो जनाय हालामनि जानानै आं बेखौनो बुंगोन जे जियानो जाया जे दिनै बिनि थैनायनि माबाखौ जोङो सावगारिखौ खोब आलादा रोखोमै जोङो नुनो मोनदों जे जिहेथु जों गुबुन थैनायनि गोथै सहखौ बेबायदि रोखोमै नुनो मोनाखैमोन उदैनिफ्राय लानानै खर'सिम जिथुनिखि जे बेलेग गाब लादों हयथ' गोसोम गाब लादों जे बे जिनिसखौ माबा मोनसे माबा मोनसे दं नामा बेखौ जोङो नायबिजिरनो थाखाय पस्टमर्टेम खालामनो थाखाय जे दिनै जिल्लासिम लानानै थांबाय जुदि बेफोरबायदि दङब्ला जे पस्टमर्टेमनि गेजेरजों जाहाथे गासैखौबो मिथिजोबो बेखौ आसा खालामबाय दा बेखौनो बुंगोन जोंहा खोब गिदिर मोनसे खहा जादों जोंनि बर' हारिनि थाखाय जोंनि जनाय हालामनि थाखाय जोंनि गासै जे आबादारिनि थाखाय खोब गिदिर खहा होननानै आं दिनै बेखिनिखौनो मिथिबाय मोनसे गोजोनथाव रादाब क'क्राझार सहरनि साई मन्दिरनि साखाथियाव आर&बि र'ड वार्ड नम्बर 6 आव थानाय ब्रह्मानन्द ITI क'क्राझारआ नोंथांमोननि थाखाय लानानै फैदों मोनसे सनानि खाबु आथिखालनि बादायलु मुगायाव नोंथांखौ साख्रिनि थाखाय साखाफारा खालामनो ब्रह्मानन्द ITI क'क्राझारआ गासै मोनबा भकेशनेल कर्स लानानै फैदों आरो बे मोनबा भकेशनेल कर्सफोरा जादों इलेक्ट्रिशियान कर्स 2 years कर्स स्टेनोग्राफी 1 year कर्स COPA कम्पिउटार अपारेटिं एन्ड प्रग्रामिं एसिस्टेन्ट 1 year कर्स बिउटि एन्ड वेलनेस 1 year course, sewing technology 1 year course. Beauty and wellness आरो sewing technology आव नोंथाङा बेसेनाङै मुं थिसननो हागोन। ब्रह्मानन्द ITI क'क्राझाराव highly qualified faculties दं आरो 100% job assistant। बेजों लोगोसेनो बेयाव flexible class timingनि खाबुबो दङ। बेयाव CIPET, टुल गुवाहाटी बायदि नेशनेल इनस्टिट्युटफोराव एजुकेशनेल टुरनि थाखाय लानानै थाङो आरो रेलवे वर्कशप, बङाइगाव, APDCL बायदिफोराव इन्टार्नशिपनि थाखाय दैथायहरनाय जायो। आबुङै मिथिनो थाखाय ब्रह्मानन्द ITI क'क्राझाराव थांनानै एबा 9101325849 एबा 863868324 मबाइल नम्बराव कल खालामनानै सोलाद लानो हागोन।